हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैनायनि जाहोनानो जाबाय आं गंसे न'आवनो एम्प्लिफायार बनायनो सानदों, साउन्डनि एम्प्लिफायार। नोंथांमोना भिडिअखौल'सो जोबजासिम नायलांबानो जाबाय जों माबायदि गंसे एम्प्लिफायारखौ बनायगोन। नोंथांमोना अननानै भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामबानो जाबाय। नायनो हागोन बे गंसे मेसिन, बेखौ आं बानायनो दिन्थिगोन नोंथांमोननि सिगाङाव माबायदि बानायो। बे 600 वाटनि गंसे मेसिन। थाव बिदिब्ला भिडिअखौ जों जागायदिनोसै। गिबियावनो नांगोन जोंनो गंसे एम्प्लिफायार बर्ड, बेखौ एम्प्लिफायार बर्ड बुङो। बेयो 600 वाटनि गंसे एम्प्लिफायार बर्ड। आरो जोंनो नांगोन गंसे ट्रेन्सफर्मार। बेयो एम्प्लिफिकेशननि, बेखौ ट्रेन्सफर्मार बुङो। बेयो 15 एम्पियारनि गंसे ट्रेन्सफर्मार। बेयो 50-50 आउटपुट होयो एसि। आरो 12-0-12निबो साप्लाइ होबावो, आरो बेवहाय दङ 12-0नि साप्लाइ। बेनिफ्राय जों एसि आउटपुट मोननो हागोन। आरो जोंहा गंसे केपेसिटरनि गोनांथि दङ, बेयो केपेसिटर। बेयो 15,000 माइक्र'फेरेडनि गंसे केपेसिटर, बेखौ बाहायगोन आङो। आरो जोंहा गोनांथि जागोन गंसे बेस बर्डनि, बेखौ बेस टेबल बर्ड बुङो, बेखौ नांगोन जोंनो। आरो जोंनो नांगोन दोंसे वायर, गंसे तार नांगोन जोंनो। आरो नांगोन जोंनो गंसे कुलार फेननि गोनांथि, मानोना बे बर्डखौ थान्दा खालामना लाखिनो थाखाय। आरो जोंनो नांगोन भिउ मिटार, बेखौ माइक सकेट बुङो, बेखौ नांगोन मोनसे। एम्प्लिफायारखौ बनायनो थाखाय जोंहा गिबियावनो गंसे बाक्सु एबा एम्प्लिफायार केबिनेटनि गोनांथि दं। ओंखायनो बेखौ जों बनायग्रोना लाग्रोनि केबिनेटखौ। नायनो हागोन केबिनेटखौ बनायना लाबाय गिबियावनो। बेयाव आं गिबियावनो कुलार फेनखौ लगायग्रोबाय, आरो बेनि उनाव कुलार फेनखौ सालायनो थाखाय 12 भल्टनि मोनसे चार्जार, बेखौ बाहायदों। आरो बेनि उनाव सिगांथिंजाय भिउ मिटार, गंसे भिउ मिटार, बे भिउ मिटारखौ लगायना लाबाय। आरो बेनि उनाव उनथिं स्पिकार कानेक्सननि थाखाय बेखौ नाटखौ लगायबाय आङो, नाटखौ लगायना लादों। आरो बेनि उनाव बेनिफ्राय भिउ मिटाराव बे स्पिकार कानेक्सननि तारखौ लगायना होबाय, होमबासो बेयो खारगोन भिउ मिटार लाइटआ। स्पिकारनि ताराव लगायबासो। माइक सकेटखौबो लगायना लाबाय। दा जों बेवहाय बेस टेबल बर्डखौ लगायनानै लानोसै। दा आं बेयाव लगायनानै लाबाय बेखौ। बेनि उनाव बेखौ लगायनोसै, ट्रेन्सफर्मारखौ। दा आं ट्रेन्सफर्मार आरो केपेसिटरखौ लगायना लानोसै बेवहाय, बे ट्रेन्सफर्मारखौ। बेयाव आं लगायना लाबाय बे मोननैखौ। आरो दा बेनि उनाव बेवहाय एम्प्लिफायार बर्डखौ लगायनोसै आं। बेखौ लगायना लाबाय आं बेयाव, बेखौबो टाइटनो। दा बेनि उनाव बेनि कानेक्सन खालामगोन आं। नोंथांमोननि सिगाङाव कानेक्सन दिन्थिगोन मा रोखोम खालामगोन आं। दा आं गासैबो कानेक्सनखौ खालामना लाजोबनोसै, बेनि उनाव नोंथांमोननो दिन्थिगोन आं माबायदि कानेक्सन खालामदों। नोंथांमोना भिडिअखौल'सो नायलांबाय था जोबजासिम। दा गासैखौ कानेक्सन खालामना लाबाय आङो, नायनो हागोन। बेवहाय आं टेप आथाजों मोजाङै सिथाबना लाबाय गासैखौबो, नायनो हागोन। दानिया आं कानेक्सनखौ दिन्थिनोसै नोंथांमोननि सिगाङाव। बेनिफ्राय 50-50 फैदो, बेनिफ्राय नायनो हागोन 50-50 फैनानै बे केपेसिटराव फिल्टार जाफैदों। फिल्टार जानानै बेनिफ्राय बिथिं माइनास भल्ट, प्लास भल्ट, नैबे माइनास भल्ट आरो नैबे प्लास भल्ट, नैबे ग्राउन्ड, बे थांनानै बेयाव कानेक्सन जाहैदों। माइनास ग्राउन्ड प्लास। बेनि उनाव नैबे बर्डआवनो स्पिकार प्रटेक्सन दङ। स्पिकार प्रटेक्सन अन जानो थाखाय बेवहाय 12-0, बेयावनो दङ 12-0नि गोनांथि जायो। बे 12-0खौ बेयाव होबासो अन जायो स्पिकार प्रटेक्सना। बेयाव होबाय 12-0खौ, बेनिफ्राय फैनाय। दा बेनि उनाव आरो LED लाइटखौ बेयाव होबाय। बेनि उनाव
बेस ट्रेबल बर्डआव 12.0 खौनो होबाय ने एसि 12.0 बेनि उनाव बेवहाय इनपुट होनो गोनां जायो ऑक्स केबलनि थाखाय इनपुट बे बाहेरनि माइक सकेटखौ बेयाव लगायदों बेनि उनाव नैबे आउटपुट बेनिफ्राय अडिअ आउटपुट जायो बेनिफ्राय आउटपुट जानानै इनपुट जायो दा बेखिनियानोसै कानेक्सना जेबो गोरा कानेक्सन गैया बेयाव दा बेवहाय 220 भल्टनि थाखाय कानेक्सन नांगौ बेखौ आं कानेक्सन खालामना लानोसै दा नोंथांमोना नायनो हागोन फुल कानेक्सन खालामजोब्बाय आं टटेल गासैखौबो कानेक्सन खालामजोब्बाय आं दा खेबसे आं बेखौ कारेन्टआव सोनानै नायनोसै अन जाबाय फेना गिदिंबाय दा बेनि मोनसे आं साउन्ड टेस्ट खालामना दिन्थिनोसै नोंथांमोननि सिगाङाव माबायदि खोनायो साउन्डखौ बेनि थाखाय आं बे आहुजानि स्पिकारखौ लागायगोन बियो 300 वाटनि स्पिकार आरो बियो 600 वाटनि गंसे एम्प्लिफायार सायाव आं बे कभारखौ होना लानोसै दा नोंथांमोननि सिगाङाव दोंसे गान दामना दिन्थिनोसै माबायदि गाबो